कैसे हो भैया? बढ़िया। वो बहुत अच्छा ना? अच्छा अच्छा शादी वादी कर लिया। बहुत अच्छा लगा मिलके भाई। हाँ मुझे भी अच्छा लगा। अगर शादी बढ़िया। कर लिया तो मेरे को भी हाँ दे देना। ठीक है ठीक है। मोजां आदा अच्छा अच्छा। जय बैसागुनि जय। सोयाव गारि फैयो Karena beta kaya फंबाय। बरिया आदा बरिया। हामबायसै गोजोनबाय आयौ आदा बेबायदि बावखुंग्रि हाजोआव देग्लायबो गाखोहैलालाय नामा आदामोनहा? गाखोहैयाबा माथो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि हाजो थिखिनियाव गाखोनानै अख्रां दांहैनो थ' लोगोफोर ज'नो फैदो आबौ फै बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा मोनफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा मोनफैलायबाय दुखु दाहाफोरखौ हामा हांसाफोरखौ जा बावगारनायनि समा फैबाय दुखु दाहाफोरखौ हामा हांसाफोरखौ जा बावगारनायनि समा फैबाय बोसोरनि गिबि बैसागु बोथोर सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय
A few moments later.